बरनालनिफ्राय डाइरेक्ट हरबाय मा गामि नानि नोंसिना मा गामि दे दानिया आइजोफोरनि खेला मोनसे खावलायनाय मा गामिनि नोंसिना जोंना इस्ट सामथाइबारि इस्ट सामथाइबारि हेलौ खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोना खोनाफेरबायना जोंनि चिराङाव हायनारि गामि हायनारिनि आबसु ओंखाम जानो नागिरदों आरो गोबावजों खनसे दिनैहाय आंनि सेकेन्ड पेनेलाव ब्लग लाबोबाय नायलांदो नोंथांमोना हायनारि गामियाव फैनानै दिनैहाय फार्स्ट टाइम ओंखाम जालांगासिनो एबसु अफिसाव लाब्रा दालि जादो लाबोनि बेनो सासे नायनांसिगौलै एकदमबारे ओंखाम संनो गैथारला ओरै जादों ओरैबो जालादों ओमफ्राय जोंबो जानोसै एबसुनि आन्डार 13 खेलाया दिनैनिफ्राय जागायफिनसिगोन दा बेयावनो फैदों जों दसे नायलांनोसै खेलाखौ दाख्लैहाय इलेक्सननि खेथ्रआवहाय दोनथ'नाय जादोंमोन नायदों पार्टनि बड'फा गेजेटारि सोलायनाय मावथांखिनिनो मोनसे हाबाफारि ब्रैथि 13 बोसोर बैसोसिम बिथां बड'लेण्ड मन्थन फर्निचार बिबार बावजेनगिरि महरै बाहागो लानो हानाय चिरां जिल्ला गेलेमु आफादनि मानगोनां मानिनां नेहाथारि मुस्रि शरद चन्द्र बसुमतारी मानगोनां बिथाङा गुवाहाटी फरायसा आफादनि फिरफिलाखौ बेरहोगोन आरो मदद खालाम जोङो एसे थाबै जोङो बारलांनो नागिरदों हांख्रायजानाय गेदेमा आलासि बिथांमोन मानगोनां नोंथांमोनखौ बे हाबाफारियाव फिन बरायबावदों जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौबो बरायदों सामलायगिरि आरो गासै नायगिरि नोंथांमोनखौबो बरायदों साबायखर थाबाय बिसिना बहानि गेलेगिरि नलबारि फारियै चिरां आरो मोजां गेलेदों देरहानायनि मोननै हानजानि गेलेगिरि बिथांमोनखौ दुलाराय फरायसा नलबारिनि प्लेयार बे फिरफिलाखौ सिगाङाव मोनसे मिउजिकनि गेजेरजों बे समाव जागायनो थाखाय आङो खावलायबाय मोजां गुफुर ड्रेस गाननाया नलबारि जिल्लानि गेलेगिरि बिथांमोन आरो गोजा ड्रेस गाननाया चिरां जिल्लानि गेलेगिरि बिथांमोन नैबे सासे दंबावो नैबे जोंना मेन स्ट्राइकारा बे Main defense. Mana? Siapa mana? Saya kau. Main
बोसोनगिरि बि सोमखोर बसुमतारी बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय बिथाङा किक अफ खालामगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बि सोमखोर बसुमतारी बिथांखौ किक अफ खालामनो थाखाय गुरै खावलायबाय खेलाया जागायबाय बे गोजा गाननाया चिरां जाहैबाय ओमफ्राय गुफुर गाननाया नलबारि आन्डार 13 चिराङा नारदों माथो नलबारिखौ हाबायबो बिसिना जारसिया बेरखांथारदोंलै मा गामिनि बाबु बाक्सा डिस्ट्रिक्टनि ना मोजां गेलेदो मोजां सिलेक्सन मोननाय बायदि सोरजों गोलैदों नोंसिना एगेन्स्टआ साखामुलुक साउथ कामरुप डाइरेक्ट होयो गो कर्नालनिफ्राय डाइरेक्ट हरबाय सानजौरां मुसाहारि आखाइ खबनानै बरायनो थाखाय खावलायबाय लोगोसे 1000 नोगोद रां आरो साबसिन गेलेगिरिनि ट्रफि बेखौ गथायनानै होनो थाखाय खावलायबाय आरो मदद खालामनो आखाइ खबनो थाखाय खावलायबाय
दे सानजोरावनो हर दे हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बियो दा 10,000 नि गेजेराव जागोन नाथाय नोंथांमोन मा गामि नानि नोंसिना मा गामि दे दानिया आइजोफोरनि खेला मोनसे खावलायनाय साहा फारसे एल्ट'गा बे गारिया नैबे सिगांनि गारिखौ होथेदों नामा अन्नानै एसे साइड खालामनानै होयोबा गाहाम जागौ बै गारिखौ बख'नो नागिरदों S01 DU 1454 एल्ट' गारि दानिया बिथांजोनि गेलेनायखौ नायसिगोन जोङो स्टिं जानुखायनो किपारखौ मा गामिनि नोंसिना जोंना इट सामथाइबारि इस्ट सामथाइबारि बिथांनि गेलेनायखौ जोङो नायसिगोन जाहैबाय Oba, 이렇게 쉬워. 네, 양산한 주의. 좀 낚시나 오지. 탕크. 코너. 차리 넘버로 코너 저거 잡아야 그 강한 하야 뭐는 네네네네 자 그만 나오네 아이야 10년 하바이 오늘 자 들어가 하바 저 그냥 저랑 한번 가봐야를 아 이거 오이시 어디지 오늘 트리프하라 오 라방खा이नो ओरैनो जोग्रा गोजालै क'क्राझारनिया हाबहैसिगोनलै हामाबाय दा